Hallelujah, praise the Lord. गिबिथारावनो जोंखौ सोरजिनाय बिफा इसोर प्रभु जिसु बे इसोरखौ आङो कोटि कोटि धन्यबाद होदों। बिफा इसोर प्रभु जिसुआ बे मोजां सम बे मोजां खाबुखौ होनायनि थाखाय आरो लोगोसेयै नैथियाव आंनि बे थार जिउनि लामा चेनेलनि गेजेरजों आंनि बे भिडिअखौ नायनाय साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, आङो बे समावहाय इसोरनि फंनैसो राव बुंनो थाखाय गुसुं मोनसे टपिक लाना फैदों। आं दिनै बुंनो थाखाय सानदों जिसुजों माबोरै सोमोन्दो लाखिनो। नोंगौ अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों जिसु ख्रिस्टनि फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा, जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा इसोरनि फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा बिफा इसोर प्रभु जिसुजों माबोरै सोमोन्दो लाखिनो। नोंगौ जोङो जेब्लायबो बिफा इसोर प्रभु जिसुजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोनां आरो बे बिफा इसोर प्रभु जिसुआ जेब्लायबो जोंखौ गावजों मोजां सोमोन्दो लाखिनायखौ बियो हास्थायो। बे जेब्लायबो गावजों मोजां सोमोन्दो लाखिनायखौ बियो हास्थायो आरो जायफ्रा बिफा इसोर प्रभु जिसुजों मोजां सोमोन्दो लाखियो बिसोरो इसोरनि गाहाम अननाय इसोरनि गाहाम दैदेननायखौ मोननो हायो। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बेनिखायनो जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुआ जहन बिजाब 15:4 बेबायदि बुंदों। बाहाय बुंदों, नोंसोरो आंनियाव था अब्ला आंबो नोंसोरनियाव थागोन। दालाया द्राखा बोन्दोंआव थायाब्ला फिथाइ थायनो हाया। बिफा इसोर प्रभु जिसुआ जेब्लायबो गावजों लोगोसे मोजां सोमोन्दो लाखिनानै थानायखौ बियो हास्थायदों। इसोरनि बोसोना बुंदों, नोंसोर आंनियाव था अब्ला आंबो नोंसोरनियाव थागोन। मा? बिफा इसोर प्रभु जिसुआ मा बुंदों? नोंसोर आंनियाव था अब्ला आंबो नोंसोरनियाव थागोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बिफा इसोर प्रभु जिसुआ जेब्लायबो जों साफ्रोमबो सुबुंफोरखौ गावजों लोगोसे थाजानायखौ बे लुबैयो आरो जेब्ला गावजों लोगोसे थागोन, जेब्ला बिफा इसोर प्रभु जिसुनि बोसोनफोरखौ मानिगोन, बिसोरखौ खुलुमगोन, बेबायदि मानसिफोरजों बिफा इसोर प्रभु जिसुआबो लोगोसे थागोन। दा जों माबोरै बिफा इसोर प्रभु जिसुजों थागोन? नोंगौ अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों जेब्लायबो बिफा इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनांगोन। जोङो इसोरनि बोसोनफोरखौ जों मानिनांगोन। जोङो गावजों गाव अनज्लायनांगोन। जोङो गावजों गाव हेफाजाब होज्लायनांगोन। जोङो जेब्लायबो इसोरखौ दाव दाव खालामनांगोन। जों इसोरखौ खुलुमनांगोन। इसोरनि गोथार मन्दिराव थांनानै जों गावखौ गथायनांगोन। बे इसोरखौ जोङो खुसि खालामनांगोन। अब्लानो जों इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनाय जागोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, दिनै बिफा इसोरा अनख, बे दयालु, बे जेब्लायबो जोंखौ अननायजों गावनि गोथार सनानि गांखंफोरजों बजबनानै लानो इस्सा खालामो। बेनिखायनो बे बिफा इसोर प्रभु जिसुआ जेब्लायबो गावजों खाथि सोमोन्दो लाखिनायखौ बियो लुबैयो। जाकबनि 4:8 इसोरनि बोसोना बुंदों,
बाहाय बुंदों नों इसोरनि खाथियाव फैयोब्ला इसोराबो नोंनि खाथियाव फैगोन। नों इसोरनि खाथियाव फैयोब्ला इसोराबो नोंनि खाथियाव फैगोन। नोंगौ अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों जुदि बिफा इसोर प्रभु जिसुनि खाथियाव थायोब्ला बिफा इसोर प्रभु जिसुआबो जोंनि खाथियाव थागोन। आरो जेब्ला बिफा इसोर प्रभु जिसुआ जोंनि खाथियाव थागोन अब्ला जोंहा जेनिबो गिनांगौ गैया, जोंहा जेनिबो आंखाल गैया, जोंहा जेनिबो जिंगासिनांगौ गैया, जोंहा जेनिबो दुखु दाहा गैया। जिखि समयसा आनजाद फैब्लाबो जोंहा मा अमासि जानांगौनि, दरसि जानांगौनि, गिनांगौनि जेबो गैया। माब्ला? जेब्ला बिफा इसोर प्रभु जिसुआ नोंजों लोगोसे थागोन। आरो जेब्ला बिफा इसोर प्रभु जिसुआ नोंथांजों लोगोसे थागोन अब्ला नोंथाङा इसोरनि मोजांथार बोरफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा दुखुआव गोग्लैनाय नङा, नोंथाङा समयसाजों, थारनाजों, आंखालजों, अभाबजों लेलायनांनाय नङा। जेब्ला नोंजों बिफा इसोर प्रभु जिसुआ खाथि सोमोन्दो लागोन, नों जेखौनो बिगोन बेखौनो बिफा इसोर प्रभु जिसुआ नोंनो होगोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, नोंनो बिफा इसोर प्रभु जिसुआ होगोन। जहन बिजाबनि 15:7 बेखायनो बुंदों इसोरनि बाथ्राया। मा बुंदों? नोंसोरो आंनियाव थायोब्ला आरो आंनि बाथ्राफ्रा नोंसोरनियाव थायोब्ला नोंसोर इस्सा जानाय मानिखौ बि आरो नोंसोरो मोनगोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों जेब्ला बिफा इसोर प्रभु जिसुजों लोगोसे खाथियाव थागोन, जों जेब्ला बिफा इसोर प्रभु जिसुनि बोसोनफोरखौ जोङो मानिगोन अब्ला जोङो मा जोंनि इस्सा जानाय मानिखौ, जोंनि नांगौ मानिखौ जोङो बिफा इसोरनियाव जेब्लानो बिगोन अब्लानो बिफा इसोर प्रभु जिसुआ जोंनो लागै होगोन। जोंनो लागै मोजां साय सम्पति होगोन, जोंनो लागै मोजां मोजां न' बां होगोन, जोंनो लागै मोजां मोजां फिसाफोर इसोरा जगायगोन। माब्ला? जेब्ला जों इसोरनियावहाय खाथि सोमोन्दो लागोन। जों इसोरजों खाथि सोमोन्दो लाखिनांगौब्ला जों पबित्र मननि, पबित्र गोसोनि जों मानसिफोर जानो हानांगोन। जों माब्लाबाबो बिफा इसोर प्रभु जिसुजों गाज्रि गोसो लानानै, हिंसा गोसो लानानै, दाखु गोसो लानानै जों माब्लाबाबो बिफा इसोर प्रभु जिसुनि खाथियाव जों थानो हाया। जों जेब्ला पबित्र मन लानानै बिफा इसोर प्रभु जिसुनि खाथियाव थागोन अब्ला जों इसोरजों अनजागोन, इसोरा नोंखौ दैदेनगोन, इसोरा नोंथांनो बोर होगोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, मानोना बिफा इसोर प्रभु जिसुआ अनखयसो, बे शान्तिनि इसोर, बे आन्दायग्राफोरखौ लामा दिन्थिग्रा इसोर, बे गोग्लैनाय सौथुनाय मानसिफोरखौ बोखांग्रा इसोर, बे बेमारिजों लेलायनांनाय सैनांनाय सुबुंफोरखौ बियो शान्ति होग्रा बासायग्रा इसोर। अनलायग्रा बिदा फंबायफोर, फै जों दिनै अब्ला बे बिफा इसोरजों मोजां सोमोन्दो लाखिनि, जिसु ख्रिस्ट'जों जों मोजां सोमोन्दो लाखिनि। आरो मोजां सोमोन्दो लाखिनानै जोङो जोंनि जिउआवहाय शान्ति, गोजोननाय, रंजानाय गासैखौबो जों बजबना लानि। मानोना बिफा इसोर प्रभु जिसुआ जेब्लायबो जोंनि जिबनाव शान्ति होग्रा इसोर, बे शान्ति होग्रा इसोर। दा बिनिखायनो बिफा इसोर प्रभु जिसुनि शान्ति आरो गोजोननायखौ जों जुदि मोननांगौब्ला जों बे बिफा इसोर प्रभु जिसुनि अननायाव जों थानांगोन। बे इसोरजों जों मोजां सोमोन्दो लाखिनांगोन। जोंनि गोसोफ्रा पबित्र जानांगोन, जोंनि गोसोफ्रा खोल खोल जानांगोन।
जोंनि गोसोफ्रा अन्ख गुरै दद्र जानांगोन अब्लानो जोङो बिफा इसोर प्रभु जिसुजों मोजां सोमोन्दो लाखिनाय जागोन। फै अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों अब्ला सम थानायावनो बोथोर थानायावनो बिफा इसोर प्रभु जिसुनि खाथियाव जों मोजां सोमोन्दो लाखिनि। जों बे बिफा इसोरनि बोसोन, बे बिफा इसोरनि थिननाय जों जिउआवहाय मानिनानै सोलिनि आरो बे बिफा इसोर प्रभु जिसुखौ जोङो नंगौ जों खुलुमनि। प्रेज द लर्ड, हालेलुया। अनलायग्रा बिदा फंबायफोर, आं बेखिनि इसोरनि गुसुं बाथ्राखौ बुंबाय। बे बुंनायनि सायाव आरो साफ्रोम खोनासंग्रा नोंथांमोननि सायाव इसोरनि मोजांथारफोरा थाथोंसै। हामबायसै।